खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' खौरां बुथुमगिरि बिथां निक'डिमास हाजारिनि मोनसे गोनां बाथ्रा बे समाव बड'फा गैयामोनब्ला बर' हारिया दिनैसिम बेबायदि थासारिसिम सौफैनाय नङामोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां निक'डिमास हाजारि बिथाङा जे बर'फा नङामोनब्ला बर' हारिया दिनै जे स्टेजाव दङ जाति हिसाबै बे स्टेजखौ बर' हारिया मोननो हानाय नङा। निक'डिमास हाजारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बड'फा बायदि मोनसे हारियाव 100 बोसोर 1000 बोसोर आरो 1 लाख बोसोरनि उनावसो बड'फा बायदि सुबुङा मोनसे हारियाव जोनोम मोनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निक'डिमास हाजारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे बड'फा बायदि सासे गेदेमा सुबुङा बबेबा मोनसे हारियाव 100 बोसोर एबा बेनि अनगायै 1000 बोसोर आरो 1 लाख बोसोरनि उनावसो जोनोम मोननो हायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निक'डिमास हाजारि बिथाङा बेबायदि दैदेनगिरिया मोनसे जातिनि गेजेराव 100 बोसोर 1000 बोसोर बा 1 लाख बोसोरावहाय सासे जोनोम जायो। थारैनो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव बिथाङा बुंथिदों बिथांजोंनो स्रें स्रें मोनसे समाव खामानि मावबोनाय बिथां निक'डिमास हाजारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जोंनि बर' हारिनिख्रुइ गोबां बेफोरबायदि गोजौ थाखोनि हारिफोर दं गोबां पपुलेसन थानाय गोबां बिबांनि सुबुं थानाय हारि दङ नाथाय बे हारिफोरा बर'फोर बायदि जौगाखां जानो हायाखै मानोना बे समाव बैफोर हारियाव बड'फा बायदि सासे साननो हनो गोरों आरो सासे दैदेनगिरि बिथांमोननियाव जोनोम मोनाखै जायनि थाखायनो बे समाव बर' हारियाव जोनोम मोननाय बर' हारिनि बिफा बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा नैबे थासारिसिम बिथांनि सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजोंसो बर' हारिया सौफैनो हादों बिथां गैयामोनब्ला बा बिथाङा बर' हारियाव जोनोम मोनामोनब्ला बे समाव बर' हारिया नैबे थासारिसिम सौफैनो हायामोन आरो बे समाव बर' हारिया गुबुन हारिनिख्रुइ थामहिनबा बे समाव इसेल'ब्लाबो बर' हारिया इसेल'ब्लाबो गुबुन हारिखौ बे समाव सासन खालामनो हादों थामहिनबा बिथांमोनखौ खुंनो हादों बै गेदेर गोबां सुबुं थानाय बा गोबां सुबुं सानखो थानाय बिथांमोनखौ जोङो बे समाव खुंनो हादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निक'डिमास हाजारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा मोनसे समाव मिरुनि खौरां बुथुमगिरि महरै खामानि मावदोंमोन आरो बड'फाजों बिथाङा थानानैनो मोनसे समाव खामानि मावदोंमोन आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि थाखाय जोबोदनो मोनसे बेयो गोग्गाथाव होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना बे समाव बर' हारियाव जे बड'फा बायदि सासे गोरों सुबुं बुद्धिजिबि सुबुङा बे समाव जोनोम मोननाया जोबोदनो खाफाल गोनां बाथ्रा होननानै बिथाङा बुंथिदों आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानैनो दिनै बर' हारिया बेसिम मोनफैनो हादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निक'डिमास हाजारि बिथाङा आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गोबां बिबांनि सुबुं सानखो थानाय सुबुंफोर बे सुबुंफोरा बिथांमोना सुबुं अनजिमाया गोबां नाथाय बे समाव बर' हारिना सुबुं सानखोआ खमब्लाबो बिथांमोनजों फेर फाथिनो हानाय बर'फोरा बे समाव गोबां जौगासारबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म थानायनि थाखायनो बे समाव जाफुंसारदों होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरां बुथुमगिरि निक'डिमास हाजारि बिथाङा बर'फाया माबायदि दैदेनगिरि बेनि सोमोन्दै आंनि खोथाया एसेनो जे बर'फा नङामोनब्ला बर' हारिया दिनै जे स्टेजाव दङ जाति हिसाबै बे स्टेजखौ बर' हारिया मोननो हानाय नङामोन। बेबायदि दैदेनगिरिया मोनसे जातिनि गेजेराव 100 बोसोर 1000 बोसोर बा 1 लाख बोसोरावहाय सासे जोनोम जायो। जोंनि आसे फासे बा जोंनि साखाथियावहाय गोबां जातिफोर दङ माहारिफोर दङ जायफोरा जोंनिख्रुइबो मेजरिटि
खिन्थु बिसोरो दिनैसिमावबो बर'फ्रा जाति हिसाबै जे स्टेजाव फैबाय बे स्टेजाव सफैनो हायाखै मानि थाखाय बिसोरनि गेजेराव दाबोनो जोंनि बड'फा बायदि दैदेनगिरि जोनोम जायाखै नङाब्ला जोंनिख्रुइबो आरोबाव गोजौसिनाव बिसोरो थांनो हागौमोन नाथाय बिथांमोना बे जातिफ्रा जोंनिख्रुइबो मेजरिटि जानानैबो जोंनि गाहायाव मानो थानांदों बिनि खारना जाहैबाय जे बिसोरनि गेजेराव जोंनि बड'फा बायदि दैदेनगिरि जोनोम जायाखै दा बेनो आंनि साननाया बा बेनो नंगौ जे बिथां नङामोनब्ला बर' हारिया दिनै जे स्टेजाव दङ सिनाय जानाय बा आइडेन्टिटि लानानै बे स्टेजावहाय बर' हारिया माब्लाबाबो फैनो हानाय नङा मानो होनोब्ला बिथांनि जे जाति बा गेरेमसा जाति दानाय बे मोनसे बेबायदि साननो हानाय गोहो बा बेबायदि सानस्रि गोनां सुबुं बारा जों नुनो मोना मानो होनोब्ला जोंनि बांसिन सुबुंफोरनि गेजेराव मानसिफोरनि गेजेरावहाय मोनसे नेर' माइन्ड थायो जेरै जायगा लानानै गामि लानानै डिस्ट्रिक्ट लानानै स्टेट लानानै बेबायदि मोनसे डिफारेन्स थायो जोंनि गेजेराव खिन्थु बिथांनि गेजेराव बिथांनि गोसोआव बेबायदि खुनु डिफारेन्स गैयामोन बिथांनि गोसोआव बेबायदि साननाय गैयामोन जे आं क'क्राझारनि बिथाङा उदालगुरिनि बिथाङा बाक्सानि बिथाङा चिरांनि बिथाङा बेंगलनि बिथाङा मेघालयनि नेपालनि बेबायदि डिफारेन्स बिथांनाव गैयामोन मानो होनब्ला बिदि डिफारेन्स थायोमोनबा आं बेंगलनि जानानै बिथांनि समाव बिथांनि बुंनायावनो बिथांनि हांख्रायनायावनो आङो सेन्ट्रेल आबसुनि प्रेस स्पक्समेन जानो मोनदों आरो बांसिन समाव बिथांजों लोगोसे थानानै खामानि मावनो आं सुजुग मोनदों नङामोनब्लाथ' आं मोननाय नङामोन बेंगलाव थानानैहाय माबोरै आं बिथांजों साखाथि जानो हाखो बे जाहैबाय बिथांनि लिंहरनाय आरो बिथांनि आजावनाय आरो बिथांनि सानस्रियानो बिदिनोमोन जे जोंनि गेजेरावहाय जेबो मोनसे डिफारेन्स थानो नाङा डिफारेन्स थायोबा जोङो जाति हिसाबैहाय मोनसे गेरेमसा जाति जानो हानाय बा मोनसे गेदेर जाति दानो हानाय बेबायदि मालाबाबो जोङो सम्भब जानाय नङा